आं कुनुदिन आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आङो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ एंगारखांनायनि उनावहाय पलिटिकेल प्लेटफर्माव आगान होफैनाय बर'नि गोबां माखासे दैदेनगिरिफोर दङ आरो बै दैदेनगिरिफ्रा पलिटिकेल प्लेटफर्माव आगान होफैखांनायनि उनावहाय साक्सेसफुलबो जानो हादों। नाथाय मानगोनां दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ एंगारखांनायनि उनावहाय जागायजेननाय जा मोनसे पलिटिकेल केरियार, मानगोनां दिपेन बर' बिथांनि जागायजेननाय पलिटिकेल केरियारा जागायजेननाय समावनो लाथिख'। आंहा बिथांमोननि बायदि चिफ जानाय एमएलए एमपि जानायनि कुनु सिमां नुवाखै आं। जि खालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइ खालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन। आंनि हिसाबा बेल'। पलिटिक्सआ दिनै दङ गाबोन गैया, नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि बुंनाय गोबां रावफोर दङ, गोबां बाथ्राफोर दङ आरो मानगोनां प्रमद बर' बिथांनि बुंनाय रावफोरा, बुंनाय बाथ्राफोरा रायजो राजाफोरखौनो जाम्बा जाम्बि खालामनो नाजानानै गावखौ सासे गोख्रों पलिटिशियान महरै फोरमान होनो नाजानाय बायदि जों दिनै नुहुरो। जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा बर' माहारिनि गोथार माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव दंमोन आरो बे बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा मिथिगौ आरो बे बाथ्राया जानो हागौ बर' हारिनि जारिमिननि लेखा बिलाइयाव मोनसे जारिमिननि जायगाखौ दिनै लाखिलांसिगोन, जेराव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा रायखांबाय थायो। दिनै जाय प्रमद बर' बिथाङा सेपारेट स्टेट बड'लेण्ड जायागौमानि सोमावसारलांबाय थागोननि बाथ्रा बुंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गोसो मोदोमाव मोनसे जांख्रिथायारि गोहोखौ होनानै फोजाखांहोदोंमोन, दिनै जाय प्रमद बर' बिथाङा एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय सोमावसाराखै, सोरनिबा गादिखौ सेनो थाखाय सोमावसाराखै बाथ्रा बुंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गोसो मेलेमाव मोनसे जांख्रिथायारि फोजाखांहोदोंमोन। बे प्रमद बर' बिथाङा थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों खायदा बोराय बाहायनानै सोरनिबा आइथिं सोरनिबा आखाइ हमबाय बायनानै नाथ्रोद नुथ्रुदै बहाबा लिलि हटेलाव बहाबा शिलं मेघालयआव देरहालांनाय माखासे केन्डिडेट्सफोरखौ दोनखुमा खायदा बोराय बाहायनानै बिटिसि काउन्सिलाव सिइएमनि चेयाराव जिरायनानै 5 इयार्स बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायलांबाय शान्ति आरो परिबर्तननि स्ल'गानजों। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा पलिटिकेल प्लेटफर्माव फैखांनायनि उनावहाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोजानाय बै माखासे दफाफोरखौ थिनानै दोननाय समनि गेजेराव आखरे आखरे मावफुंनानै होआब्ला, पालन खालामनानै होआब्ला आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैगोननि बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरनि गोसो मेलेम सान्थौआव नंखायै गावखौ सासे गोख्रों पलिटिशियान महरै फोरमान होनो नाजानाय, बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गेदेरखा बाथ्रा बुंनानै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि गोसो मेलेमाव नंखायै गावखौनो सासे गोख्रों पलिटिकेल लिडार महरै फोरमान होनो नाजाग्रा मानगोनां प्रमद बर' बिथांनि पलिटिकेल केरियारा फैयै फैयै थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों ओरैबायदि मोनसे गाज्रि रिजाल्ट दिनै खालामनो गोनां जानानै फैदों, जेराव मोन 7थाल' इउपिपिएल पार्टिया अर्थात मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल पार्टिया मोन 7थाल' सिट्स देरहासार खालामनो हादोंमोन थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थियाव। जायफोरा साख्रि मोनाखै लाइमोनफोर, हौवासाफोर, लाइमोनफोर, बे साख्रि मोनैफोरनो 2 लाख थाखा सरकारा बयनोबो होगोन। बेकार लाइमोनफोरनो सासेयाव 2 लाख रां खरै होगोन होननानै दा मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट दैदेननाय समावहाय साबैसे बेकार लाइमोन सेंग्राफ्रा बे 2 लाख रांखौ मोननो हादोंमोन। दिनै जों मानसिफोरनि खुगा खुगा रायलायसोनाय खोनायो, बे प्रमद बर' बिथांमोननि
बेकार लाइमोनफोरनो होनाय 2 लाख रांखौ खावसे बाहागोखौनो हरफिननांनाय तारमाने 2 लाख रांनिफ्राय 1 लाख रांखौ लन हिसाबै हरफिननाय दा बे बाथ्राखौ जों मानसिफोरनि खुगा खुगा रायलायसोलायनाय जों खोनायो थिक बेफोरबायदिनो बै माखासे सुबुंफोरा बुंदों जे बिटिसिनि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारी सारा बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जाय 2 लाख रांखौ होनानै अनसुंथाइ होदों बै 2 लाख रांनि खावसे बाहागोखौ हरफिननांगोन होननानै नाथाय बे नङा थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों बिटिसिनि दानि चिफ अर्थात बिपिएफ पार्टिया बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो थाखाय सुजुग आरो सुबिदा मोनोब्ला 5 गेरेन्टिखौ रायजो राजाफोरनो मावफुंनानै होगोन होननानै खोथा होदोंमोन जेरैबायदि खोथा होदों बिपिएफ पार्टिया अर्थात बिटिसिनि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारी सारा बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायग्रोमोनानो बे 5 गेरेन्टि होनायनि बै माखासे खामानिफोरखौ रायजो राजाफोरनो दिनैयो होदों जेरैबायदि खोथा एरैबायदि खामानि मानगोनां हाग्रामा महिलारी सारा बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख रां खरै होगोन होननानै बाथ्रा होदोंमोन आरो जागायजेननाय समाव गासै 5,000 बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो साफायाव 2 लाख रां खरै होदों बोसोरसेयाव 100 कौटि बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो रां होगोननि बाथ्रा आरो बोसोरफ्रोमबो बे रांखौ बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो होलांगोन थांनाय आसाम विधानसभा बिसायख'थियाव मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल पार्टिया लाथिख' गासै मोन 18टा बियाबाव बिथांमोना बिजाथि थिसनदोंमोन नाथाय मोनसेबो देरहानो हायाखै लाथिख' दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि जाबायदि मोनसे पलिटिकेल रिजाल्ट बेफोरबायदि जाथावनामोन जेराव मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल पार्टियाव एमएलएबो दङ एमपिबो दङ आरो माखासे गोख्रों लिडार्स दैदेनगिरिफोर दङ नाथाय एसेबां गोख्रों लिडार्स दैदेनगिरि थासेयावबो इउपिपिएल पार्टिनि पलिटिकेल केरियारा मानो बिदि जाखो होननानै बाथ्रा बुङोब्ला जानायनि गुबै जाहोन आरो जानांगौनि गुबै जाहोनखौ दिनै गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना मोजाङैनो मिथियो जायफोर सुबुंफोरा गावनि गोसोनि लुबैनाय हाबिलासफोरखौ सुफुंनो थाखाय मोनफुंनो थाखायनो दिनै माखासे सुबुंफोरखौसो जाम्बा जाम्बि खालामलांनो नाजायो दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव नंनायनिबो नङैनिबो आबां जाबां बाथ्रा बुंनानै गावखौनो मोनसे सैथो बायदि फोरमान होनो नाजायो बै लिडार्स दैदेनगिरिफ्रा बै सुबुंफोरा साननैसोल'लै सानसे साननै सानथामखौ हागोन बारंबार हाबाय थाया बिसोरनि लामाया माब्लाबाबो गोलाव जानाया थुंगि हैखायो आरो जों गोथौ गोसोजों साननो थाङोब्ला बयबो हमदांनो हागोन दै थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि उननिफ्राय गोबां गाज्रि थाखोनि जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेलि गाज्रि आबहावाया बारनो सुजुग आरो सुबिदा मोनदों दिनै जोंनि बिटिसि काउन्सिलाव लास्ट थांनाय 5 बोसोरनिफ्राय पलिटिकेल इस्युखौ लानानै गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि खालामनाय सासे सासेखौ सोंखारिनाय सोरबा सोरखौबो माने धमकी होलायनाय बियो बांसिन जादों आरो ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल पार्टिनि सापर्टिं रुलाव थानानै माखासे बाथ्रा बुंग्रा दङ माखासे फेसबुक स्टेटास पस्ट होग्राफोर दङ बिसोरनि बाथ्राफोराथ' माने नायजाथावाबो बुंजाथावाबो माने रायलायजाथावानो आरोना जेनेरेलि साफ्रोमबो सुबुंनि थाखाय माने बै माखासे इउपिपिएल खौ मोजां मोनग्रा ससियेल मिडियायाव एक्टिभ थाग्रा सुबुंफोरनि जितु पस्टफोर बै माखासे बाथ्राफोरा जों रायजो राजाफोरनि थाखायनो मोजां नङा आरो इउपिपिएल पार्टिखौ सापर्ट खालामनानै ससियेल मिडियायाव बायदिसिना नंनायनिबो नङैनिबो पस्ट होबाय थाग्रा बै सानैसो सुबुंफोरनि थाखायबो इउपिपिएल पार्टिनि पलिटिकेल केरियारा डिस्ट्रय जादों आरो बे डिस्ट्रय जानाय जा मोनसे थासारि बेखौ लाइफ टाइम बोखांनो हानाय नङा बेराफारसेथिं बिपिएफ पार्टिनि पलिटिकेल जा मोनसे प्लेटफर्म बे प्लेटफर्माव ससियेल मिडियानि गोबां गेदेर बिहोमा दङ
जाय ससियेल मिडियानि गोबां गेदेर बिहोमाया दिनैयो बिपिएफ पार्टीनि मोनसे पलिटिकेल प्लेटफर्मखौ स्ट्रं खालामदों आरो बे बाथ्राखौबो खिन्थु एसे गोसोआव लाखि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन आरो जायफोर लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि पलिटिकेल सार्थखौ मोननो थाखाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौनो जाम्बा जाम्बि खालामलांनो नाजायो बै लिडार्स दैदेनगिरिफोरनि पलिटिकेल केरियारा माब्लाबाबो पलिटिकेल सिस्टेमाव स्टेन्ड खालामनोनो हाया सिदा बाथ्रा थोंजों बाथ्रा मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि